बुंग्रो गथ' साबेसे दङ मालिका मा खालामो नों नुला अपारेसन खालामबा नुगोना नुवा बोलाय बिनि हासबेन्डआ मेगना नुला खिन्थु मानसिफ्रा गामिया मामोन दा बिनि हासबेन्डआ गावनि नोंहा हार्ट प्रब्लेम फार्स्ट बेमारखौ नायग्रो दै बिनि उनाव नेक्स्ट आं फैबाथाय मिटिं जिरायजोबनानै सोर मा मावनो मावा जों रायलायगोन भिडिअबो दङ हा सोरबेनिया दायथ' नायबाय हादो दहाय साननैसो मोनजाबाय थाखाफिनदो आरो मानसिया सानबाय एबार हौवासा मा जायो ओरैनो जानाया नङा बेमारा जायोबा जायो जों नायनो हाया सारनि हिसाबै पेरालाइज सासे दोङोनो जोंहा हौवाया गोसाव जानानै प्रेसार जानानै जालांबाय बोसोरथाम जाबाय बावनो हालिया दा आंबो नै माबा मा जाबाय आखाइ बायनाय दहाय समाव बावनो हाला गथ'फोरा खाथामदों हिनजावखा गेजेरा हौवाखामोन आरो 17 बोसोर जादों मेट्रिक फेल जानानै फरायलिया दा रान्दि पेन्सन मोननांगौबा चेयारमेनावल' थांनाङा खोनासं थांनाङा चेयारमेनावल' गाबोन समफोर सानथामसो खनसे गामियाव न' दंजोब दे गारि गथ'फोर दै दरखास्त'खौ